बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ चिरांनि जेएसपि सरकारि देहा फाहामसालिनिफ्राय सानै कर'ना बेरामि खारखोमादों। चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सरकारि देहा फाहामसालिनिफ्राय सानै कर'ना पजिटिभ गोनां दायनिगिरि खारखोमादों। खारखोमानाय सानै दायनिगिरिया चिरांनि थालिगावनि 32 बोसोर बैसोनि जरिफ आली आरो 35 बोसोर बैसोनि बिश्वजित राय। सानैबो दायनिगिरिया चिरांनि थालिगावआव खारफुनाय रेलगारिनिफ्राय थाव खावनायनि गसर थिसनजानायमोन। पुलिसनि जिम्मायाव थानायाव कर'ना टेस्ट खालामनायनि उनाव पजिटिभ मोननायनि उनाव फाहामथायनि थाखाय सानैखौबो जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सरकारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नैथियाव दङ बिफाया गावनि 4 बोसोर बैसोनि फिसाजोखौ बुथारदों। सासे 4 बोसोर बैसोनि फिसाजोआ गावनि बिफानि आखायावनो खोमाना लानो गोनां जायो जिउ। बेफोरबायदि मुगैथाव जाथाया जादों आसामनि दिंनि खानदुलिमारि सराव। इनामुल हक मुंनि बिफाया बिमानि बिखानिफ्राय सिना लाबोनानै बे उन्दै बैसोनि गथ'खौ देग्लि देग्लि बुथारो। मिथिनो मोननाय बादिब्ला उन्दै गथ'साया खाथियावनो थानाय बिबथैनि न'आव थांनो नागिरदोंमोन, नाथाय बिफाया लांनो राजि जायासै, जायनि जाहोनाव उन्दै गथ'साया खुद्रिनो हमो। बेखौ नुनानै रागा जोंखांना बिफाया बेफोरबायदि खास्रि बिस्रियै फिसाजोखौ बुथारो। बे जाथाया ओनसोलनाङैनो गिख्रंथाव थासारि सोमजिदों। बिफाया फिसाजोखौ बुथारनानै जाथाय जायगानिफ्राय खारखोमालाङो। थामथियाव दङ बाक्सानि दावराइसार गुदि फरायसालिखौ हाग्रानि मैदेरा फैनानै सिलिंखार खालामलाङो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नाग्रिजुलि बगामाथिनि दावराइसार गुदि फरायसालिखौ हाग्रानि मैदेरा फैनानै सिलिंखार खालामलाङो। 1990 मायथाइयाव गायसनजानाय दावराइसार गुदि फरायसालिया 2013 मायथाइयाव सरकारि महरै लाजादोंमोन। सानै फोरोंगिरि थानाय 2013 मायथाइयावनो सरकारि जादोंमोनब्लाबो बे बर' फरायसालिनि हालोदा ओरैनो मोजां नंखाया। बे समावनो हाग्रानि मैदेरा फैनानै सिलिंखार खालामलांनायाव ओनसोलनि रायजोफोरनि गोसोआव दुखु मोननाय सोमजिदों। ब्रैथियाव दङ बावैसो सान सिगां गुवाहाटि नोगोरमानि उलुबारियाव थानाय आसाम पुलिसनि गाहाय मावख'आव बिटिआर एकर्डनि दफा बादियै बारग' एनडिपिनि सोद्रोमा आरो बर' लाइमोनफोरखौ पेरामिलिटारि बायदियाव आलादायै थिसननांगौनि थाखाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गुवारै सावरायदोंमोन। बे सावरायनायनि उनाव प्रि रिक्रुटमेन्टखौ जागायजेनबाय। बर' लाइमोनफोरनि प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं रेलिया मैयानिफ्राय जागायजेनबाय। उदालगुरि जिल्लानि बिअपि सामब्रां होननाय जायगायाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथियाव दङ बाक्सा जिल्लायाव मानसि फाननायनि जाथाय। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि भारत भुटान सिमनानिफ्राय खामानि होनायनि बाथ्रा बुंनानै माखासेमानि उन्दै हिन्जावसाफोरखौ गुजरातसिम लांनो थियारि जादोंमोन सानैसो दुथाङा। दुथांफोरा हिन्जावसाफोरखौ लानानै मैया फुंबिलि समाव GJ14B7311 नं गुजरात फारसे थांनाय बासआव थांनो नागिरनाय समावनो कुमारिकाटा पुलिसनि हानजाया बासनि सालायगिरि आरो एजेन्टखौ हमनो हायो आरो लोगोसे हिन्जावसाफोरखौ बोखाङो। पुलिसा फोरमायो दि बे उन्दै हिन्जावसाफोरखौ नखरनि सोद्रोमाफोरनो मिथिहोआलासिनो गुजरातआव खामानि होगोन होनना लानानै थांनो नागिरदोंमोन। गुजरातनि गुबुन गुबुन जायगायाव ना फेक्टरियाव खामानि होगोन होननानै हौवा हिन्जावजों लोगोसे उन्दै हिन्जावसाफोरखौ सिरियै लांनो नागिरदोंमोन। मख'नो गोनांदि जाय समाव रायजोआव मोनसे जिल्लानिफ्राय मोनसे जिल्लासिम थांलाय फैलाय खालामनाया बन्द जानानै दं, बेफोरबायदि समाव गुजरातनि बासआ आसामाव माबोरै हाबनो हाखो बेयो साननो गोनां खोथा। हमजानाय दायनिगिरिनि मुं फारिलाइखौ पुलिसा खौरां बिजोंनि सिगाङाव फोसावनानै होआखै। बोखांनो हानाय सास्नि उन्दै हिन्जावसा गथ'फोरखौ बाक्सा जिल्ला खुदिया अनसाय आफादाव लांनायनि राहा खालामदों पुलिसा। दथियाव दङ चिराङाव जाख्ल'नायनि अजद ओंखारबोदों रायजोफोरा। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय फानबारि ओनसोलनि 1 नं गरौथार जानानै बौलासारनि गेजेराव 73 लाख खरसा खालामनानै बानायनो गोनां लामायाव गोबां जाख्ल'नाय जानायनि अजद दैखांदों रायजोफोरा। दिगान्त बसुमतारी मुंनि सासे सुबुंनि बेरेखा बे अजदखौ होदों रायजोफोरा। रायजोफोरा अजद होनाय बादिब्ला 2017 निफ्राय 2018 मायथाइयाव खामानिखौ मावनो लानाय जादोंमोन। बे लामानि खामानिनि थाखाय सरकारि फोरमानलाइनि बादिब्ला 1 नं गरौदारनिफ्राय बौलासारनि गेजेरजों बानायनो गोनां लामानि थाखाय 73 लाख रां थिखाना होनाय जादोंमोन। बे गामिनि गेजेरजों बानायजानो गोनां लामानि सोलाय गुबुन गंसे गामियाव लामाखौ बानायनाय जादों होननानै रायजोफोरा अजद दैखांदों। मख'नो गोनांदि बे लामा बानायनायाव जाख्ल'ग्रानि बेरेखा बिटिआर सरकारा मा राहा लागोन बेयो नोजोर होथावना जागोन।
दिनैनि रादाबा एसेनोसै। स' नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।